नोङो ना आंखौ गाबोन बेलासियाव लोगो हमबानो जाबाय। बबे जायगायावहाय? रामफल स्लुइस गेटआव लोगो हमसै। थांसाय। ओइ लागाव बिमासो खोनाबावबाय जोंनि रायलायनायखौ। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, दिनै गोबावजों खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सेराव। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बर' फिल्म नायनो मोजां मोनग्रा बर' रायजो राजानिसिम गोजोनथाव खौरां। दा जोंनि बर'नि गेजेरावथ' गोबाङैहाय सर्ट फिल्म, लं फिल्म, माने गोलाव फिल्म, गुसुं फिल्म बेफोरबायदि गोबां बानायग्रा ओंखारबाय जोंनि बर'नि गेजेराव। दा बिथांमोनाबो बेबायदिनो गोदानै जोनोम मोनफैदों। र' थांथ'नो नाङा, मानो थांनो नागिरखो? भिडिअखौ जोबजासिम नायलांजो, अब्लासो ना बुजिगोन ना नोंथांमोना। ना नायनो बालायबाय नामा नोंथांमोना? नायनो बादोंब्ला आङो बे फिल्म क्लिपखौ नोंथांमोन सलायनानै होनि। बिसोरखौ बेदर जाग्रा ना मिरामिस जाग्रा ओंख्रि सोंबासो मिन्थिसिगोन आं। हा माथो ओंख्रि जाबोआ बाबुमोन? है मादै, जोंनि ओंख्रिखौ बुंनाङा। अनलाजों दाउजों, नाजों मैथाजों, अमा एवनाय, दालि जहल, है बेदरानो बेदर जोंनाव। मिरामिस जाया जोंहा। आं लाबोआबा आफा लाबोयो जोंना, आइ लाबोआबा आब' लाबोयो। ए होमबालाय बे जानाय नङाहाय जारौ गोसथोनाया, बैसो जागोन। नोंस्रालाय बाबु माथो ओंख्रि जाबोआ? है मादै, जोंना बिदिनोसै मिरामिस गोदोनिफ्रायनो ना बेदर जाखाया। खिथाबाबो बेनो मिरामिस। दालि जहल आलु भाजामोन मादै। होमबालाय बेसो जारौ गोसथोनाया, मिलायबायहाय होमबा। बाबुआ बबेनि? मा ओंख्रि जाबोआ बेल'सो सोंदों। हो? मा ओंख्रि जाबोआ होननानै सोंदों? औ। आं मा खोन्थानो, नोंगौखौ नोंगौ खोन्थाबाय। अनलाजों दाउजों, नाजों मैथाजों, दालि जहल अमा एवनाय, नोंगौ नालाय नोंगौ खोन्थाबाय। जोंना मिरामिसा खाथियावनो थाखाया। मादैया नोंसिना थाखा फैसा दं नंनानै ओइबासिनो अके जालांखाबाय। सेस होमबा आइया नोंखौ फसायाखैथ', बिजयखौसो फसायदों। मा? नोंखौ सोर ओंख्रि सोंनायाव बेदर ओंख्रि खोन्थानो थिना? हेल' राजु, मा नों बे आइनि खोथाखौ दुखु मोनदों नामा? दुखु मोनाखै जाहैले आयौ, जों बेदर जाग्राखौ एथ' बखिनाय। बेदर जायै मानसियानो, ओमफ्राय जों बेदर जाग्रानिफ्राय गावहासो रादसिन रांखिनिसिन। लानानै खारदोहाय आंखौ। नों लांबानो खारखोमा लांखागोन आङो। हाब बोरै लानानै खारनो हानांगौ दे, फैसायानो गैया। होमबालाय मोननाय नङालां बे जोनोमाव, आं मा थासिगोन? दागाबना सना प्लिज, जोंना आइया जाम्बिसो, मोनगोन नोङो। नोङो ना आंखौ गाबोन बेलासियाव लोगो हमबानो जाबाय। बबे जायगायावहाय? रामफल स्लुइस गेटआव लोगो हमसै। थांसाय। ओइ लागाव बिमासो खोनाबावबाय जोंनि रायलायनायखौ। खामानि टाइम जालायबायसो, नायबावगौमोन आं, फिल्मा मोजांथारमोन। समान गैथारा। टाइम जाबाय। फिल्मा जोबोद मोजांमोन सयथिबो। आद्रा जाबायना, ससेल'सो नुबाय। नोंथांमोनाबोथ' आफसुस जाबाय जानो हागौ। बिथांमोना बड' सर्ट फिल्म खालामनोहाय गोदानै नुजाफैदों। बिथांमोननि चेनेलनि नामानो जाहैबाय MSN फिल्म प्रडाक्सन। नोंथांमोना बयबो थांनानै बिथांमोननो अननाय देखायहैब्लानो जाबाय। बे चेनेलावहाय नोंथांमोना दिनैनिफ्राय रेगुलार सप्ताहे नोंथांमोना बेवहाय सर्ट फिल्म, बड' सर्ट फिल्म नुनो मोनगोन। बेबो कमेडिया इन्टारेस्टिं। गुबुनफोरबायदि दुरबल नङा, नाथाय जोबोद इन्टारेस्ट लाबोयो। बिथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। आरो नोंथांमोना फिल्मखौ फुल नायगौमोन होननानै आसा थादोंब्ला, गोसो दंमोनब्ला डिसक्रिपसनाव थुदो, नायहैदो गोसो बायदि। फुल फिल्मखौ नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। आङो ससेल' होदों नोंथांमोनखौ इन्टारेस्टिं खालामनो थाखाय, नोंथांमोननि गोसोआव फोजाखांहरनो थाखाय आङो नोंथांमोननो ससेल' देखायनो हादों। बेनिखायनो नोंथांमोना डिसक्रिपसनाव थुदो, बे फुल फिल्मखौ नायहैदो। फुल 11 मिनिट ना 12 मिनिट होदों बिथांमोना। आरो बिथांमोननि चेनेलाबो गोदान, बिथांमोना गोदानै नुजाफैदों नालाय, बेनिखायनो रायजो राजानि अननाय आरो सापर्ट नांगौ। दा नोंथांमोननि अननाय मोनोब्ला बिथांमोनाबो जौगालांबाय थानो हागोन। नोंथांमोना बे फिल्मखौ नायनानैहाय बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैब्लानो जाबाय। दा बेखिनियानोमोन रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअआ आङो बेयावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजोंहाय। आरो बिथांमोननिखौ साबस्क्राइब खालामनानैहाय आंनिखौबो ओरैनो नायनानै दाथा दे, खालामनानै थां अननानै, जोबोद गोजोननाय मोनगोन आं।